दखानाव मालखौ गारबोनानै दायो आङो नै न'आवसो फैफिनबाय आरोना नानिखौ आं गारबोदोंसो नालाय दहायो बेयावनो लांफैदों आं नै मालफोरखौहाय कय लामखे एखाने माल लेते जोना एसे साजाजोब्बाय रेडि दासो साजायखांजोबनो हादों मा होनबावनो बोरा दिनै दखान खुलिफैयाखै दा फैगोन दा अखा हानायखाय फैयाखै खुलिगोनलै जाम्बा दा खुलिगोन खुलिया माथो बेलासि फैगोन नों नायबानो जाबाय बेलासिनि सिगां फैयाखै मर्निं अखा बिस्टि सेस लाइन थांबाय खोमसि हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं दखानाव दंफैयो ओमफ्रायो देखायखाबाय आं नोंसोरनो अखा मर्निंनिफ्रायनो ओमफ्राय फैनाय समावथ' आं भिडिअ लानो हाखाया ओमफ्राय फैग्राबा आं जेबो बानायफैनो हाया मानो होनब्ला दखाननि माल आरि बरनग्रोनांगौ जायो फोजाबनांगौ साजायनांगौ माबानांगौ जायोना बेनि थाखायनो फैनो हाया आरोना लोगोफोर स' दायो रेडि खालामजोब्बाय आङो ओमफ्रायो आंथ' खालामजोबनो हाखाया बोराया खालामफैबाय माखासेखौहाय मानो होनब्ला मर्निंआव कास्टमारफोरबो फैयोना ओमफ्राय दखाना ओरै जिंनिया माने खुलिथ'वा एसे लेट खुलियो ओमफ्राय आंनिया थाब खुलिसिनगोन आरो टेस्टिथार कक'नाटआ लोगोफोर दायो आङो दसे थानानै ओंखाम ओंख्रि संनो थांसै आरोना थाब संनानै थाब फैनांगौ दिनै सानसुआव दसेबाबो उन्दुनांगौ आरोना मानो होनब्ला बिराद मेगन मोदै जागासिनो दङ उन्दुनोनो थोआसे जागासिनो दं नायनोसै मा जायो बुंदोंसो दा उन्दुनो मोनो ना मोना थिग गैया आरोना गेरेन्थि गैया स' खामानि आजिबो सुनांगौ मेरला दंमोन गानो गारसै ओरैनो दङ अखा हादों सुजानाय नङा नायनि मा जायो आरोना लोगोफोर जेनेबा दा लोगो मोनफिनगोन साथा लानानै आङो दायो दखानावसो थांनो नागिरदों आरोना बे खाथियावनो दखाननि माल लायनि बास स्टेन्ड गेजेरजों हाबबोदों अखा हादोंना दिनैजाय बोथोरा बोरैबानो थांनोसै बै खाथियावनो आं लायबाय थाग्रोबा नोंसोरनो देखायबाय थाखायोना लोगोफोर थांगोननि र' बेयावनो लांफैदों आं नै मालफोरखौहाय কয় লাম কি এখানে মাল নিতে চলে আসে কত ভালো করে সাজিয়ে রাখছে যে लाना फैबाय आं लोगोफोरनि एसेखिनिखौनो ओमफ्राय दस्रा एसे नांदेरबावगौमोन बेखौ लाबोथ'वासै आङो उनाव लायसिगोन आरोना थांगोरनोसै र' अखा हादोंना साथा हमनांगौ जायो नै दखानाव मालखौ गारबोनानै दायो आङो नै न'आवसो फैफिनबाय आरोना नानिखौ आं गारबोदोंसो नालाय दहायो बिदायाबो अखा हानायखाय लाफायासो थाथ'दो दा बाबि फैखागोन होननानै अखा हानायाव दिगदार जायो थांलाय फैलायनो आं ओंखाम ओंख्रि संफैखानांगौ दं नालाय बेखायनो गारबोदोंमोन नानिखौ न'आवनो एसे दै गोजाजों आरो ओंखाम ओंख्रि संहैसै आरोना लोगोफोर मा संनाय जायो मिथिथ'ला दायो न'आव सफैबाय आं लोगोफोर ओंखाम ओंख्रि संनानै लानोसै ड्रेसखौ गानस्लायबा बिदिनो संलाबायगोन आङो दा गानबाय थानो खुबाय थानो बायो आरोना ओमफ्राय भिडिअ बानायथ'ला आङो जल्दि खामानि मावनानै लानोसै ओमफ्राय दाहाय आं देखायगोन दे लोगोफोर दा मबाइलखौ नानै दसे होथ'नोसै आङो टाइम पास बेबो मा खालामनानै थानोना बेसेबां गेलेबाय थानो बेसेरा उन्दैया स' मर्निं लेखा फरायबाय दहाय दसे ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' दखानाव सफैफिनबाय जोङो दायो सनालिजों आंजों हाथाय गेसाव सनालिखौ खालामलाय गाबोन एग्जाम दङ नोंना लेखाया मोजां फरायाबा एग्जामा मोजां हैगोन ना हैया माबायदि लिरगोन एग्जामखौ मोजाङै लिरगोन ना लिरा खुगाजों होनबा ओरैसोलै मोजाङै हो माबायदि लिरगोन मोजाङै लिरगोन दा पास जानांगौ दे फेल जानानै औ दहाय जा मोजाङै लिरदों दहाय न'आवहाय लिरहोदों नालाय आङो लेखा बेखौनो दहाय जा मोजाङै लिरदों होननोसै आरोना हायो न'आवहाय बबेबा मोनसे मोननैखौ बावो आरोना उन्दैफोर नालाय गेलेनायजोंहाय ओमफ्राय बेखौनो होदों आरोना मोजाङै लिरहै होननानै मोजाङै लिरबासो मोजाङै नाम्बार मोनगोन नालाय ओमफ्राय दानिफ्रायनो मोजाङै फरायखायाबा देनां देरबा जाम्बि जायो मिथिबाय ओंखायनो मोजाङै लिर मोजाङै फराय दे जों सफैबाय आरोना दायो आं दहाय जेबो भिडिअ लानो मोनासै संनाय खावनाय जानाय हाखु दाखु संलाबायनानै फैबाय ओमफ्राय मैया मोनायाव आं थोरसि सुनानै दोनाखैमोन ना बेखौ सुस्रांबोबाय माबा लेट जाबाय आरोना बेखायनो लेटआथ' बिदिनोसै सामफ्रामबो देरथाब एसे बारबायबो स' दायो
दसे जिरायनानै लानोसै मेंग्रुदों मोनदों दिनै सानसेआव उन्दुनो सानदोंमोन बाट नायनोसै मा जायोलाय अखायानो नागारनो रोङासै लोगोफोर मा जाबावनो दिनै गारिफ्राबो खालि अखा हाबाथाय बांद्राय गारिफोर फैया टट'फ्राबो खमबावसो दिनै अखा हानायखाय नङाबाथ' टट'फ्राबो एभेलेबेल अखा हाबा फारसेना हौरै दै थाजोबो नै हौरै बिदि दै गोजा नैबे टट' थांनायखौ नाय दै दै जाजोबो बिथिंजाय ओरैजाय एसे खम थायो आरोना दैया खम जायो अखायानो अभारद्राय नालाय मोनायाव हाबानो जायो मोनायावबो हादों ओमफ्राय आरो नै मर्निंआवबो हाबाय आरोना मैया मोनानिफ्रायनो न'आवसो दंफैयो आं दायो नै लोगोफोर ओमफ्राय अखाया नागारनो रोङासै गोरलै थाबाय दिनै नागारगोन ना नागाराथाय भगबानसो जाने ओमफ्राय जे आं भिडिअखौबो इसेबां गोलाव खालामला लोगोफोर दिनै बोथोराबो मोजां नङा बोरैबा जादों उन्दुनोबो ओंखारदों मा खालामबावनो आरोना लोगोफोर स' दसे थानानै थांसै आंबो न'आव मोनसे फिसा खामानि दंमोन बेनि थाखायनो फैदोंमोन दायो आंखौ देखायथ'ला आङो बोरैबा मोनदों बेनि थाखायनो ओमफ्राय ब्लगखौबो बांद्राय गोलाव खालामला आङो लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार